सिगां समनिफ्राय बुङोब्लाथ' माने आंबो स्कुलाव माने सासे अर्डिनारि स्टुडेन्टआनोमोन बेबायदिनो इमान माने टपार खालामग्रा नङामोन आंबो थेवब्लाबो मोनसे कनसेप्ट बा क्लियार खालामनो आं जेब्लायबो नाजायोमोन माने जाहाथे जेसेबां माने बाय हार्ट खालामालासे एसे डेप्थआव थांनानै कनसेप्टफोरखौ उन्दैनिफ्रायनो जों एसे क्लियार खालामबोखायोबा माने गोजौ हायार स्टाडि लानायाव एसे इजि जाबोयो मानोना मोनसे क्लासजों मोनसे क्लास 1 2 3 4 जेसेबां होना मानो मोनसेजों लिंक थायो बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो आं पार्सेन्टेजखौ नायालासे माने एसे कनसेप्टखौ क्लियार खालामनो जेब्लायबो नाजाबोदों बेनोसै पेरेन्टसनि सापर्टखौथ' जों बुंनानै फोजोबनोनो हाखाया पेरेन्टसनि सापर्ट गैयाबा आं दिनै जा दं बेबो जेसेबांसिमबो फैनो हाखाया आरो जेसेबां थेंक्स होयो पेरेन्टसखौ बेबो खमसो जागोन जेसेबां होनांगौ दिनै जा आं बिसिम सफैदों बे गासिबो क्रेडिटआ आइ आरो बाबानाव होबाबो खम जानाय नङा बेवहाय समाजाबो रल थागोन इभेन टिचाराबो रल थागोन बेनि उनाव बिसोरनि गार्जेनफ्राबो रल थागोन बेखौ जुदि MBBS सिम लांनांगौब्ला उन्दैनिफ्रायनो बेखौ पार्सेन्टेजखौ गोसो होआलासेनो कनसेप्टखौ माने क्लियार खालामनायाव जाहाथे टिचारफ्रा हेल्प खालामो बा बुंबाय थायो बयबो बेनि उनाव गासिबो स्टाडि माने 9निफ्रायनो 9-10निफ्रायनो जों जाहाथे माने एन्ट्रेन्स आं स्पेसियलि MBBSनि बादै बुंसै MBBSखौ क्रेक खालामनांगौबा बे नेसनेल लेभेलनि एन्ट्रेन्स हिसाबै जों 9निफ्रायनो कनसेप्टफोरखौ क्लियार खालामोबा बहुत मोजां जागोन बेनि उनाव जेब्ला जोङो 9-10 बिसोर मोनसे 10 सिमावहाय जोंनि फरायनाया मोनसे ओरैबायदि माने बारा माने बारखोनाय जाया बेनि उनाव जों जेब्ला 10निफ्राय 11आव थाङो बे बहुत मोनसे गिदिर जाम जायो आरोना बेवहाय स्टुडेन्टफोरा मेनलि बर्डखौ फकास खालामो बाट बेवहायनो जोंनि निटखौ जे क्लियार खालामनांगौ भिजन बियो थालाङो आरो मालाबा हाहैया जायो बर्डनि पार्सेन्टेजखौ नायनानै ओंखायनो आं सानो 11-12आव बर्डखौ नायालासेनो जाहाथे NCERT फरायो डेप्थआव हाबनानै कनसेप्टखौ क्लियार खालामोब्ला नोंनि थाखाय नों कचिं लायाबाबो साक्सेस जानो हागोन गिबियावनो आङो दिनै आंनि फिसाजो जुरिनाया मोनसे निट आनजादखौ उथ्रिनानै MBBS फरायनो जायगा मोनदों आरो बेखौ खबर मोननानै दिनै BoNSUनि सोद्रोमाफ्रा बा सेन्ट्रेल BoNSUनि आफादगिरि डिस्ट्रिक्टनि सोद्रोमाफोर बा माबानि ब्लकनि जि BoNSUनि सोद्रोमाफोर फैनानै खबर लाफैदों दा गिबियाव आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो आरो बेथ' बुंनो थाङोबा माने खस्थ'खौ माने बिमा बिफायाबो जथेस्थ' माने गथ'नि सायाव माखासे थुलुंगा होनाय माने बोरै फरायबा बोरै जागोन बेनि सायाव माने माखासे बोसोनफोरखौथ' जथेस्थ' होनांगोन आरो बेनि सायाव गथ'आबो गाव निजेस्व माने नाजानाया माने थाखानांगोन आरो दा आं आसा खालायो दिनै बियो जेनेबा निट आनजाद होनानै दा डक्टराव सिट आवग्रिनो हाबाय दा दिनै माने बियो सिटखौ माने नैबे बरपेटा माने फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव माने एडमिसन खालामनाय जाबाय दा आं आसा खालायो बियो फार्स्ट बिनि आगान MBBS फरायनो थांनायाव गोबाव माने सम नांगौ जायो आसा खालायो आंहा मिजिं दङ फिसाजोनि सायाव बे एथ' गिदिर निट आनजादखौ उथ्रिसारनो हाबायबा बे माखासे कर्सखौबो माने नाजानायनि गेजेरजों हाहैगोन बेखौ आंहा माने आसा आरो मिजिं दं आरो गथ'नि सायाव सिगाङावनो गोजोन मोनाबिलिनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो गासैबो बे चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय दिनै नैबे बेलासियाव जोंनि सासे नायल' जाल' सासे बिनानाव मिस जुरिनानि न'खराव जों फैदों बिथाङा निट एग्जामखौ पास जानानै MBBS कलेजावहाय फरायनो खाबु मोनदों दा बेनि थाखायनो जों बिथांखौहाय जों BoNSUनि जानानै कंग्रेचुलेसन होनो जों फैनाय जादों बे न'खरावहाय दिनै जों BoNSUनि जानानै बेखौनो बुंनो नागिरदों जे बे हादोराव जोंनि जायगायाव गोबां जोंनो गोरों मानसि जोंनो नांगौ MBBS जोंनो नांगौ IAS IPS अफिसार जोंनो नांगौ दा बेनि थाखायनो दिनैनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों गासैबो उन्दैनिफ्राय लानानै गासैबो स्टुडेन्टफोरखौ गोसो होनानै मोजां कनसेप्ट लानानै फरायनानै गाव गावनि थांखि बायदियै गाव गावनि जा एमखौहाय मोजां मोनदों बे एमसिम सहैनांगौनि थाखाय उन्दैनिफ्रायनो प्रिपेरेसन खालामनो थाखाय आं खावलायहरदों